25 मार्च 2025 आरो दिनै 25 एप्रिल दा बिथाङा हरखाबै आरो अबथिरायै जों रावबो सानफेराखैमोन जे दिल्लीयाव बिथांखौ ट्रिटमेन्ट लाबाय थानाय बयबो मिथियो आरो बे ट्रिटमेन्टनि टाइमावनो बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो आरो दिनै बे रुंसारि सासे गोख्रों हारि अनफावरि समाज सिबियारि मोनसे समनि पानेरि दखरा एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मैखोम सासे मावथि आरो दैदेनगिरि बे ओनसोलनि पानेरि कसुबिल उदालगुरि जिल्लानि आरो बिथांनि रुंसारि समसिम बिथाङा UPPL दोलोनि आफादगिरि जानानै दङमोन भेरगाव जिल्लानि राजेन बर' बिथाङा अबथिरायै जोंखौ नागारनानै थाङो बुहुमखौ नागारनानै थाङो दिनै बिथांनि आद्य साद्द बा गोथार सारादुनि सान आरो बे सारादुनि सानाव बिथांनि मुसुखाखौ बिथांनि न'आव जोङो ज' लोगो नांनानै बेखेवबाय आरो बिथांनि मुङै सुजुनाय गांसे बिजाब बे बिजाबखौ दिनै बेखेवनानै होबाय गोबां बेयाव रोजा रोजा बे ओनसोलनि आरो जिल्लानि आरो गासै BTR आरो गुबुन गुबुन जायगानि रायजो राजा दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद BTR सरकारनि दैदेनगिरिफोर हानजानि दैदेनगिरिफोर बयबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बिखौ सासे हारि अनफावरि समाज सिबियारि हिसाबै बयनिबो जि बिनि फारसे अनसायनाय आरो बेखौ मोजां मोननाय जे मोनसे बिदा फंबायनि जे सोमोन्दो दंमोन बे हिसाबै दिनै बयबो बाहागो लाफैदों थारैनो राजेन बर'नि अबथिरा रुंसारि जानाया जोंनि थाखाय गेदेर खहा आरो बिथाङा थांनानै थायोमोनब्ला जिहेतु बिथाङा बेचेलर महरैनो थैजासिम बिथाङा रुंसारि जालांबाय बिथाङा थांनानै थायोब्ला जोंनि ओनसोलनि समाजनि आरो हारिनि थाखाय जथेस्थ खामानि मावबावगौमोन समाज आरो हारिनि सासे गोख्रों पिलारमोन बे गिदिर खहा आरो बे खहाखौ सुफुंनाया जोंनि थाखाय गोबां जोङो माने आंखाल नुहुरदों थेवबो बिथाङा जिहेतु जोंनि गेजेराव गैलिया थांनानै थानाय समाव हारिनि थाखाय जिखिनि खामानि मावदोंमोन वाइल्ड लाइफ कनजारभेशननि थाखाय मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट बेखौ रिजल्भ खालामनायाव जिखिनि हाबा मावदोंमोन बिथांनि मेम'रियाव माखासे जिखिनि हाबा मावनो गोनां दङ गोजोर खालामनो गोनां दङ जों ज' लोगो नांनानै हाबा मावनांगोन आं बेखौनो दिनै फोरमायबाय आरो रुंसारि राजेन बर'नि सोरगोआरि जिउमाया जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव अरायबो आलो गोजोनै थायो आं बेखौनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय गोजोन्थों। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं अदालगुरि शहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545
8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब फिडि अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।